हाय गाइस बयखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायनो थाखाय स' गाइस नै आं दा सालागारि हाजो सेराव दं स' गाइस जोङो बै हाजोआव गाखोनो थांगासिनो दं स' नायलांबाय थादो गाइस नैबे लोगोजों आंजों स' जोङो दासो फैदों स' ओंखाम जायाखै ओंखाम जायालासिनो ओंखारबोबाय जों स' नायलांबाय थादो गाइस जोंजों लोगोसे हनै सिख्लाफोरबो दं स' नायलांबाय थादो स' मा जायो नायसै बबेसिम सहैयो जायगासिम थांगोन जायखिजाया थांगासिनो थांसै स' नायलांबाय था गाइस एन्ड साबसक्राइब माय इउटिउब चेनेल एन्ड प्रेस दा बेल आइकन स' आसा खालामो नोंथांमोना आंनि इउटिउब चेनेलखौ जौगानायाव मदद खालामगोन स' थांनोसै स' नायलांबाय थादो आं गासिबखौबो भइस कभार खालामजोबनो हायासै आंनि इउटिउबाव अलरेडि भइसनि माबा होखानायमोन स' माखासे बेकग्राउन्ड गान दामदेरनायाव आंनि भिडिअ'आव कपिराइट फैदों स' बेनिखायनो आं भिडिअ'खौ मिउटेट खालामनानै भइस कभार खालामफिननाय जाबाय स' नायलांबाय थादो गाइस